सेल्फी जेराव थाङो बेयावनो सेल्फी सेल्फीखौ सोर लानो लुबैया बुहुमनि गासै सुबुंफ्रानो सेल्फी लायो नाथाय बे सेल्फीनि थाखाय रोजा रोजा रांनि जुरिमाना सेल्फी लानाय लोगो लोगो नोंथाङा खुंथायनि बोलि जानांगोन मिथिंगायारि नुथायखौ केमेरायाव सेबखांनो मोननाय नंला फट' क्लिक खालामोबा 25,000 रां जुरिमाना होनांगोन नोंथाङा नोगोराव एबा सहराव फुंनि 10:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 6 रिंगासिम सेल्फी लानायखौ बन्द खालामनाय जादों इटाली नोगोर पर्ट'फिनाव खुंथायनि सोमोनांथाव नेम बेरायनो थाङोब्ला एबा मिथिंगानि समायनाथिखौ नुयोब्ला मबाइलाव सेबखांना लानानै गोसोखांथि महरै लाखिनो बयहाबो गोसो जायो जुदि नोंथाङा बबेबा गोजान समायना जायगायाव थांनानै बै जायगानि समायना नुथायखौ गोसोखांथिनि थाखाय मबाइलाव सेबखांना लानो लुबैयो अब्ला नोंथाङा सांग्रां जा नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों नोंथाङा बे बारनिफ्राय मिथिंगानि समायनाथिखौ सेबखांना लानो मोननाय नंला इटाली नोगोर पर्ट'फिनाव बे गोख्रों नेमखौ लानाय जादों जुदि नोंथाङा मिथिंगानि समायनाथिखौ सेबखांना लायो अब्ला नोंथाङा 25,000 रां जुरिमाना होनांगोन अदेबानि नोंथाङा खुंथाय समाजजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन